फार्स्ट टाइम जादों जोंनिथिं दैबाना लोगोफोर माबा खालामनोसै आरो गोबां खहा जाबाय बारि बागान न' माइ दुब्लि सेस दलङानै बोहैगयाखै सोर दे बोहैगयाखै दैया गामियावनो उथिजोब्बाय बापरे बाप दादा केने ভালে না ছোট্ট কেনে আমার ফালে বা পুরা খেক করে দিছে আর জল প্রলয় दैबाना मा खालामनो दा नै बारि नै लामाया सेस मेन रोड गामियाव फार्स्ट टाइम दैबाना जाबाय जोंनिया लामायाव अन्थाइखौ जाना आया ओइ एसे जानायनिफ्रायनो र' साला के नाजिम दा বানপানী দেখা পাইছিল না আগত বানপানী দেখা নাছিলো আজি ফার্স্ট না এইয়া কেনে পানী ন বা কেনেকুৱা পানী ओइ बाजै ओइ सिगाङाव दै नुगुनोआखैमोन आगोलाव दै नुगुनोआखैमोन बिदि दैबाना जानाय नुवाखैमोन न' आजि कत 60 बोसोर जालायलायबाय न' बाजै 60 बोसोर जालायबाय बारबायसो न' आयो नै नाया मा दैया पाहारा गुब्रु मानसिखौ अन्थाइ लांबाय थानाया बिनोथ' बिसो जाबाय दा अन्थाइ लांबाय थायोना एस ada baरिफोरा बुंजोबायलै दैया फार्स्ट टाइम दैबाना जाबाय फार्स्ट टाइम बिदि लोमफेरामोन मालाबाबो फाग्लासो आयो अखायानो गानो रोंला ओइ माथावरि दानना होबाय नामा बिनिखायनो फैबाय आरो दैया जोंनिया इसा दै फैयामोन ना फार्स्ट टाइम फैबाय इसा दैया ओइले आरो अखायाबो गानो रोंला दा न' स्टप हागासिनो दोङो मा खालामनो आरो दा उपाय गैला है थिथा जाखाया दा ओइले बिलिस जाबाय ओइले लामायाव ना हमगासिनो दङ ओइले मिथिया alah oh Dayon namun dah lama apa deh không thay được nữa nữa दुब्लिनि लामा लोगोफोर बिबो लोमजोबाय नै दुब्लिया लोमजोबाय बार लामा बोरै लोमा जानो आयो